खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BPF दोलोआ मित्रजोटनि मोनसे बाहागो जाबाय खालि फोसावनानै होनोल' आद्रा दंसै BPFनि गाहाय अदेबानि BTSनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि बे बुंनाय रावा बेसेबां सैथो BTSनि गाहाय प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि गिबि मन्थ्रिया बयजोंबो लोगो हमखागोन जाहाथे राजखान्थियाव गावस्रालायनाय फैया बेनि थाखाय सावरायलायखागोन बेखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि राजखान्थिनि फालांगि खालामनो थांदोंब्ला बेयाव बुंनांगौ जेबो गैया होननानै बुंथियो बिथां प्रमद बर'आ जायनाखि UPPL दोलोखौ देरहासार होनो थाखाय 28 नं गसाइगाव बियाबाव जिरन बसुमतारीखौ BJPनि मन्थ्रि अशोक सिंहाल आरो 58 नं तामुलपुर बियाबाव जलेन दैमारिखौ देरहासार होनो थाखाय BJPनि मन्थ्रि रन्जित दास बिथांमोनहा मदद होनो थाखाय थि खालामखाबाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जानला मोनला बुंनाय रावा बेरनो रोङै सिलाय बायदिसो होननानैबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा फ्रास्ट्रेसनजों बुंदों पार्टिखौ फोथांनानै लाखिनायनि खोथा दङ थांनाय 17 बोसोराव रायजो राजाफोरखौ थगायबोदों गोजोननि जेबो खामानि मावनो हायाखै गोदान मोनसे बिथांखि लाबोनो हायाखै मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै होननानैबो अजद होबावो बिथां प्रमद बर'आ BPF दोलोआ BJPजों लोगो जाबाय होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनायनि सायाव प्रमद बर'नि अनगायैबो रायजो BJPनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङाबो रोखा खालामदों दि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों हाग्रामा महिलारिया सावरायदों जानो हागौ नाथाय सावरायब्लानो लोगो जादों बे नङा दासिमबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि सोमोन्दै जेबो बुङाखै जेब्ला लोगो जागोन अब्ला फोरमायनानै होगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथां भबेश कलिताया बेनि सोमोन्दै UPPL आरो BJPआ खौरांगिरि मेल खुंनानै गासैखौबो रोखा खालामनानै होगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथां भबेश कलिताया 28 नं गसाइगाव बियाब आरो 58 नं तामुलपुर बियाबाव BJP दोलोआ UPPL दोलोनो हगारनानै होनानै मित्रजोटनि धोरोमखौ फालिदों होननानैबो फोरमायथिबावो भबेश कलिता बिथाङा साननि समावनो पिस्तल दिन्थिनानै लुथिनाय जाथाय बे गिख्रंथाव जाथाया गुवाहाटीआव जादों धीरेनपारानि रादाबनि गंसे न'आव साननि समावनो साद' सिखावफोरा गंसे डास्टार गारिजों फैनानै पिस्तल दिन्थिनानै गोबां रां रुफा आरो सना लुथिनानै लांदों जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला नखराव 3 आइजोफोर आरो सासे उन्दै गथ'ल' दंमोन बेयावनो डाकातिफोरा फैनानै पिस्तल दिन्थिनानै आइजोफोरखौ सिगि-सग' खालामदों आरो बुदों बे जाथायखौ खौरां मोननानै रायजो राजाफ्रा फैनायाव साद' डाकातिफोरा गारिखौ गारनानै खारलांनो गोनां जादों बेयावनो सासे सुबुङा डाकातिफोरखौ हमनो थाखाय होसोलांदोंमोन नाथाय डाकातिफोरा बिथांनि खर' खाथियाव गुलि गावनानै खारग'लांनो हादों गुलि नांजानाय सुबुंखौ दा हायार देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाया जागासिनो दं होननानैबो मिथिहोदों जाथायखौ खौरां मोननानै पुलिसफोरा जाथायथिलियाव नुजाफैदों आरो बेनि सायाव केस रेजिस्टार खालामदों डाकातिफोरखौ दा नागिरनाय खामानिया जागासिनो दं होननानै मिथिहोदों चिरां जिल्ला बिजनीनि थाखाय गोजोनथाव खौरां देग्लाय लक्ष्मी फुजाया खुंजागोन बिजनी लक्ष्मी फुजा कमिटिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों बिथांमोनहा फोरमायथिदों दि गुबुन बोसोराव जेरैबायदि गाजा गोमजायै 11 साननि लक्ष्मी मेला खुंनाय जायोमोन देग्लाय बेबायदि गाजा गोमजा खुंनाय जानाय नङा अब्लाबो 20 अक्ट'बरनिफ्राय 24 अक्ट'बरसिम सानबा लक्ष्मी फुजाजों लोगोसे ओनसोलनिनो दखानफोरखौ बेखेवनानै होनो थाखाय प्रशासनजों सावरायगोन होननानै फोरमायथियो लोगोसे फुजा कमिटिनिफ्राय फोरमायथिबावदों दि COVID-19नि नेमखान्थिखौ नायनानैनो सानबानि फुजा खुंनो आखायाव लादों बेनि अनगायैबो बिजनीनि लक्ष्मी मन्दिरखौ लुफुंनायनि खामानि मावगासिनो दङ बेनि थाखायबो जायगानि जेंना जादों दासिम खामानिया 60% मावफुंजाबाय फैगौ बोसोराव आबुङै मावफुंजागोनखौ आसा खालामो आरो लक्ष्मी मेलाखौ सिगांनि बायदियै फिन गाजा गोमजायै खुंफिननो मोनगोनखौ आसा खालामो होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोना मख'नो गोनांदि COVID-19नि थाखाय थांनाय बोसोराव लक्ष्मी मेला खुंजायैयाव देग्लाय लक्ष्मी मेला बेरायनो हास्थायनायखौ गोबांनि गोसोआवनो नुनो मोन्दों गुबुन बोसोरनि बायदि नङाब्लाबो देग्लायनि सानबानि फुजायाबो एसेब्लाबो मेला बेरायनो हास्थायग्राफोरनि गोसोखौ गोजोन होनो हागोनखौ मिजिंथिनो हायो स्टेट बैंक अफ इन्डियायाव प्रबेशनारि अफिसारनि साख्रि ओंखारदों पस्टआ गासै 2056 STफोरनि थाखाय 162 बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय sbi.co.in/careers आव थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन बेनि लिंकखौ डिसक्रिप्शनावबो होनाय जागोन गोसो गोनां बिजाथिफोरा 25 अक्ट'बरसिमनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिया गनायथि मोननाय इउनिभार्सिटिनिफ्राय ग्रेजुवेट जानाय जानो नांगोन बेनि अनगायैबो बिजाथिया ग्रेजुवेट नङाब्लाबो फाइनाल इयाराव दंब्ला 2021 मायथाइनि 31 डिसेम्बरसिमनि गेजेराव ग्रेजुवेट कमप्लिट जानायनि फोरमानखौ दिन्थिनो हानांगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन बैसोआ 2021 मायथाइनि 1 एप्रिलाव जेनेरेलफोरनि थाखाय 21 निफ्राय 30 बोसोर बैसो जानाय जानो नांगोन आरो SC ST फोरनिया 35 बोसोर बैसोसिम हागोन
प्रिलिमिनारि एग्जामिनेशननि कल लेटारखौ नभेम्बर फार्स्ट उइक नङाबा सेकेन्ड उइकनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन आरो अनलाइन प्रिलिमिनारि एग्जामिनेशनाबो नभेम्बर नङाब्ला डिसेम्बर दानावनो जागोन आरो मेइन एग्जामिनेशननि कल लेटारखौ डिसेम्बरनि सेकेन्ड नङाब्ला थार्ड उइकनिफ्रायनो डाउनलड खालामनो हागोन आरो अनलाइन मेइन एग्जामिनेशनाबो डिसेम्बर 2021 आवनो जागोन। बिटिसिआव इउपिपिएल BJP आरो GSP दोलोआ जथायै सोरखार दादोंब्लाबो गेजेर गेजेर एलायन्सनि मावथिफोरनि गेजेराव दावराव दावसि जानायखौ नुबोबाय थानाय जादों। बे खेबाव दिहिरा बियाबाव UPPL आरो GSPनि गेजेराव बेले बेजे जानायखौ नुनो मोन्दों। दिहिरा BTC बियाबाव GSP दोलोआ UPPL दोलोनि मावथिफोरखौ गोनांथि होआखै होननानै अजद होयो दिहिरा ब्लक UPPL दोलोनि आफादगिरि जगदीश रामसियारि बिथाङा। बिथां जगदीश रामसियारिया फोरमायथिनाय बायदिब्ला आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घ्यानसाम दासआ इउपिपिएलनि मावथिफोरखौ गोनांथि होआखै, खालि गावसोरनि दोलोनि मावथि आरो मददगिरिफोरखौल' गोनांथि होदों। लोगोसे इएमनि थाखाय सौफैनाय फान्डफोरखौबो गावसोरनि दोलोनि थाखायल' लाखिनानै दोनदों आरो जिएसपि दोलोआ गावनि हान्जानि मुलाम्फानि थाखायल' आरो गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखायल' खामानि मावगासिनो दं होननानैबो अजद होबावो बिथाङा। बेनि अनगायैबो एलायन्स दोलोनि बिबानखौ जिएसपि दोलोआ मावफुङाखै। VCTCनि बिबाननि बेलायावबो मोननांगौ बायदि बिबानखौ इउपिपिएल दोलोआ मोननो हायाखै। बेनि थाखाय हाइकामान्डनि दैदेनगिरिफोरनिसिम गोबां खेब लाइजाम लिरहरनाय जादोंब्लाबो जेबो फिननाय मोनाखै होननानैबो फोरमायथिबावो। लोगोसे जिएसपि दोलोआ इउपिपिएल दोलोनि मावथिफोरखौ गोनांथि होयि खालामबाय थायोब्ला उननि समाव दिहिरा बियाबाव जिएसपि आरो इउपिपिएल दोलोनि एलायन्सआ मोजाङै थानाय नङा होननानैबो फोरमायथिबावो जगदीश रामसियारि बिथाङा। गुबुन फारसेथिं दिहिरा ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि जगदीश रामसियारि बुंनायनि सायाव खेंफोरथि होफैयो इएम घ्यानसाम दासआ। इएम घ्यानसाम दास बिथाङा फोरमायथिदों दि 2021-22नि थाखाय खामानिया दासो मावजानो थांगासिनो दङ। बेनि थाखाय 2 कौटि बा 2.25 कौटि रां फैगोन अब्लासो राननानै होगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। लोगोसे VCTCनि बिबाननि सायाव बिथां घ्यानसाम दासआ जेबो आखाइ गैया होननानैबो फोरमायथिबावो। हाइकामान्डआ जि थिनदों बेखौसो मावो होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। DIG रौनक आली हाजरिकाखौ चिफ मिनिस्टारनि स्पेशल भिजिलेन्स सेलआ हमबाय। साख्रिनिफ्राय मोननाय दान बान्थाजों बिथां DIG रौनक आली हाजरिकानि धोन सम्पथिया गोरोबिनि थाखायनो DIG रौनक आली हाजरिकाखौ हमदों। SP रजि कलितानि दैदेननायावनो चिफ मिनिस्टारनि स्पेशल भिजिलेन्स सेलआ सिनियर IPS अफिसार DIG रौनक आली हाजरिकाखौ हमदों। DIG रौनक आली हाजरिकाया अफिसनिफ्राय मोजाङै गनायथि लायालासे गुबुन हादराव खनले दावबायहैनायनि थाखायबो नोजोराव गोग्लैनानै दंखायोमोन आरो बेनि थाखाय बिथांखौ सासपेन्डबो खालामनाय जादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला अफिसनिफ्राय गनायथि लायालासे खेब 9 गुबुन हादराव बिथाङा दावबायहैदोंमोन। बेनि अनगायैबो DIG रौनक आली हाजरिकानिया SBIआव गावनि मुङाव एकाउन्ट थानायनि अनगायैबो गावनि आरो नखरनि गासैनिबो मुङावनो येस बेंक, एक्सिस बेंक आरो बायदि बायदि बेंकफोराव एकाउन्ट दङ। लोगोसे DIG रौनक आलीनि एकाउन्टआव गुबुन सर्सनिफ्राय गोबां केश आरो चेक डिप'जिट खालामनायबो जादों, जायनि हिसाबखौ बिथाङा होनो हायाखै। बेनि अनगायैबो बिथांनि मुङाव गोबां धोन सम्पथि आरो सिमलायावबो रिजर्ट थानायखौ हमनो मोन्दों। बिथांनि धोन सम्पथिनि सायाव नायबिजिरनाय हाबाफारिया गोख्रोङैनो जागासिनो दंमोन आरो धोन सम्पथिनि हिसाब होनो हायैनि थाखायनो SP रजि कलिता बिथांनि दैदेननायाव DIG रौनक आली हाजरिकाखौ हमबाय। फैगौ 30 अक्ट'बराव खुंफुंजानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव गोख्रोङै बादायलायनो थाखाय कंग्रेस दोलोआबो साखाफारा जाबाय। बेनि थाखाय कंग्रेस दोलोआ बिजाथिखौ फोसावनानै होबाय। 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि थाखाय कंग्रेस दोलोआ जुएल टुडु बिथांखौ बिजाथि महरै फोसावनानै होबाय। 58 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव भास्कर दाहाल बिथांखौ बिजाथि महरै फोसावनानै होबाय आरो 107 थौरा बिधानसभा बियाबाव मनरन्जन खनवार बिथांखौ बिजाथि महरै फोसावनानै होबाय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बुंथिगिरि आरो बिटिआर ओनसोलनि इनचार्ज गर्जन मुसाहारि बिथाङा कंग्रेस दोलोनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावनानै होदों। लोगोसे कंग्रेस दोलोआनो बे बिसायख'थियाव देरहासारनो हागोनआ रोखा होननानैबो दाबि खालामबावो गर्जन मुसाहारि बिथाङा। थांनाय 5 अक्ट'बराव फेसबुक, इन्स्टाग्राम, वाट्सएपआ हरनि 9:15 रिंगानिफ्राय फुंनि 4 रिंगासिमसो गासै 7 घन्टासो बन्द जानायाव फेसबुकनि CEO मार्क जुकारबार्ग बिथाङा $6 बिलियन खहा जादों। माखासे टेकनिकेल जेंनानि थाखायनो फेसबुक, इन्स्टाग्राम आरो वाट्सएप बेफोर खामानि होआखैमोन। बेनि थाखाय फेसबुकनि CEO मार्क जुकारबार्ग बिथाङाबो निमाहा बिदों।
ब्लुमबार्ग बिलियनारिस इंडेक्सनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला फेसबुक, व्हाट्सएप आरो इनस्टाग्रामा प्राय 7 घन्टासो बन्द जानायनि उनाव फेसबुकनि स्टक प्राइसआ 5% खम जादों। बेनि थाखायनो बिथां मार्क जुकारबार्गआ $6 बिलियन खहा जादों। $6 बिलियन खहा जानायनि थाखायनो बिथांनि एस्टिमेट नेट वार्थआ $121.6 बिलियन आव थाफैदों आरो बुहुमनि बिलियनारिसफोरनि फारिलाइनिफ्राय 4 नं फारिनिफ्राय 5 नं फारियाव थाफैनो गोनां जादों मार्क जुकारबार्ग बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।